बड' निउस नायगिरि गासैबो रायजो राजाखौ दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जाहाथे गोनां खौरांफोरखौ जेन मिस खालामा। लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अल होनानै लादो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय। अब्ला दिनैनि सेथि खौरां होनो आखायाव लादों। बनसुनि गाहाय नेहाथारि बुंना लानानै इउपिपिएल दोलोआव हाबफैनाय खोरोम नार्जारिया बनसुजों डिसचार्ज होजानायसोमोन। खोरोम नार्जारिया बनसुआव दानथामसोल'सो दङमोन, नाथाय गावनि लाबालाबनि थाखाय इउपिपिएलआव हाबहैनानै बनसुखौ बायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै खौरांगिरि मेल खुंनानै गोख्रोङै फिनजाथाय होदों गसाइगाव खोन्दो बनसुआ। आरो इयुनाव बनसुनि सायाव नंखायै मुं लायोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होननानै फोरमायदों गसाइगाव खोन्दो बनसु आफादनिफ्राय। बर' हारिनि गेजेराव आरोबाव सासे थुनलाइगिरिया साहित्य एकाडेमिक बान्था मोननो हादों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरानि सिङाव थानाय बासबारिनि थागिबि अम्बिकागिरि हाज'वारिया थांनाय 11 मार्चआव साहित्य एकाडेमिक बान्थानि थाखाय सायख'जादों। बिथां अम्बिकागिरि हाज'वारिया पुर्बि बरम'दैनि लिरनाय शान्तनु पुलन्दन मुंनि असमिया सल' बिजाबखौ बर' रावआव सोलायनायनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों। मख'नो गोनां, अम्बिकागिरि हाज'वारिया लाजि गुसु आरो मिथिंगा सिख्ला खन्थाइ बिजाबजों लोगोसे बिलो रुगुंनि सिख्ला बर' सल' बिजाबफोरखौ सुजुबोदों। कानि हेंथायै सोमावसारनाया रायजोआव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोगासिनो दङ। गुबुन जिल्लायाव कानि हेंथायै सोमावसारनाया दुंहाव थासारि जाबोगासिनो। शिबसागराव कानि हेंथायै सोमावसारग्राफोरखौ बासआव बोस्लिं नारजेद नुरजेदै थिखांनानै लांदों आसाम पुलिसआ। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मा बुंखो कानि सायाव? বিতৰ্কৰ প্ৰতিবাদৰ মাজত যিটো বলবৎ হ'ল না, এইটোতো চলি থাকিব। এটা চৰকাৰে যিকোনো আইন প্ৰণয়ন কৰিবলৈ ল'লে তাৰ পক্ষে বিপক্ষে কিছুমান কথা আহি যায়, গতিকে সেইবোৰ চৰ্চা চলিব। আৰু যদি সেইবোৰৰ কিবা গুৰুত্ব থাকে, মই ভাবোঁ নেক্সট যেতিয়া পাৰ্লিয়ামেণ্ট হ'ব তাত এই বিষয়বোৰ উত্থাপন হ'লে কিবা যদি তেনেকুৱা বিশেষ আছে তো নিশ্চয় আকৌ সংশোধন কৰিব। গতিকে আমাৰ দেশখনৰ কিবাটোই বিষয়টোই সেইটো, যিহেতু সংসদৰ মজিয়াত পাছ হৈ গ'ল বিল, গতিকে এইটো এক্ট হিচাপে সেইটো ইমপ্লিমেণ্ট কৰিবই লাগিব। গতিকে যিখিনি চৰ্চা হ'ব লাগে এইটো পাৰ্লিয়ামেণ্টত চৰ্চা হৈ গ'ল আৰু পাছ হোৱাৰ পিছত সেইটো এক্সিকিউট হ'বই। গতিকে এতিয়া এক্সিকিউট কৰাৰ পিছত গম পাব তাত কিবা বিসংগতি আছে নেকি। গতিকে যিবোৰ বিষয় তেওঁলোকে কৈছে এই বিষয়বিলাক যদি প্ৰেক্টিকেলি কিবা থাকিলে মই ভাবোঁ নেক্সট পাৰ্লিয়ামেণ্টত ইয়াৰ বিষয়ত আলোচনা কৰি সংশোধন কৰি ফালে আৰু বেছি উপযোগী কৰিব পাৰিব। চোৱা, সেইটোতো যোনে যেনেকৈ ভাবে সেইমতে যায়। মই ভাবোঁ আমি ভাৰতবৰ্ষত আছো, গতিকে मिसिं अट'नमास काउन्सिलनि बारग' EM राजु मेदकखौ जाख्ल'नायनि दायाव पुलिसआ हमदों। नाथाय रायजो राजाया दाबि खालामदों राजु मेदकआ सासे मोजां समाज सिबिसुला मानसि, रायजोनि थाखाय मोजां खामानि मावबोनाय। राजु मेदकखौ राजखान्थियारि खैसारनि थाखायसो हमदों होनना रायजो राजाया दाबि खालामदों आरो थाबैनो राजु मेदकखौ रायजो राजानो नांगौ, जुदि हगाराब्ला गोख्रोङै सोमावसारगोन होनना बुङो रायजो राजाया। प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिया गिदिरथार जेंनायाव गोग्लैबाय, जायनि थाखाय बिसायख'थिनि बिजाथिनि मुंखौ दासिमबो फोसावना होनो हायाखै। हाग्रामा महिलारियाबो सोरनो होगोन आरो सोरखौ दोनगोन गिदिर जेंनायाव। बेराफारसेथिं इउपिपिएलआबो गिदिर जेंनायाव। इउपिपिएलआ एबसुनि बुंनायखौ लागोन ना हिमन्तनि बुंनायखौ लागोन? इउपिपिएलनि बिजाथिखौ हिमन्त बिश्व शर्मायासो सायख'ना दोनदों। दा इउपिपिएलआ सोरनिखौ एक्सेप्ट खालामगोन, सोरनिखौ इगनर खालामगोन? बे बाथ्राखौ बुंदों गर्जन मोसाहारि। जे एबाराव खुनु पार्टिया बर' समाज रायजो राजानि भट नङाबा केन्डिडेट देरहालाङा। मानो होनोब्ला बर' भटआनो 5 लाखनि बारा आरो बर' भट एसे मोनदेराबा खुनु पार्टिया देरहाया। दा नब कुमार सर'निया बर'फोरनि बहा भट मोनगोन? मोना रायजोफोर। दा ओंखायनो नब कुमार सर'निया बिथाङा एबाराव एखेबारे फेक्टर नंथारा। लाजिथावना बाथ्रा, जोंहा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामाव गासिबो समस्तियावनो बियाबावनो केन्डिडेट होजोब्बाय आरो बे बियाबखौहाय क'क्राझार लकसभाखौहाय इउपिपिएलनो हगारना होबाय। नाथाय प्रमद बर' बिथाङा दिनै दासिमबो थिरां खालामनो हायाखै।
दा आङो सिखिरि मानसिफोरनिफ्राय खोनानो मोननाय बायदिबा ओरै होनदों आरो जे हेमन्त बिश्व शर्माया सासे मानसिखौ थि खालामदों जाहैदों। दा बियो UPPL नि बेकग्राउन्डनि नङा। दा प्रमदआ फारसेथिं पार्टिनिफ्राय प्रेसार जादों जे राजु बिथांखौ लाबोगोन नङाबा डक्टर बेलावखारजि बन्दुखौ लाबोगोन। दा बावहाय उगुल थुगुल जानानै दङ। हेमन्त बिश्व शर्मानि केन्डिडेटआ UPPL बेकग्राउन्डनि नङा। फारसेथिं प्रमद बिथांनि केन्डिडेटआ UPPL नि। दा बावहाय बाथ्राया हेमन्त बिश्व शर्मानि खोथाखौ लागोन ना प्रमदआ गावनि पार्टिनि खोथाखौ लागोन ना एबसुनि खोथाखौ लागोन। दा प्रमदआ बिराद गिदिर जन्जालाव गोलैबाय। नाव गंनैयाव ना आथिं होबाय बिथाङा। दा बेखायनो बुंनो थाङोब्ला बिथांमोननि पजिशना खुब गाज्रि आरो आं बेखायनो गले गले बुंनो सानदों जे UPPL थानाय समावबो BPF नि राजत्व समावबो खननै नब कुमार सरनैया अनाबर'नि थौ लानानै मोननैखौबो सौख्लायनानै आगसि आगदा ब्लड दिल्लीयाव थांदों। दा बिथांमोननि डिफेन्सआ लोरबांखा गुलुंखा खननै प्रुफ जाबाय। खनथामाव रायजो राजाया बेखौहाय आरोबाव सयज' खालामगोन बेखौ आं सानाखै। बेखायनो बिथांमोनहा कंग्रेसनो सारेन्डार खालामथोंसै, गर्जन मोसाहारि सारेन्डार खालामथोंसै। नब कुमार सरनैया आरो रावबो थाङा। कंग्रेसनिफ्राय गर्जन मोसाहारिया दिल्लीयाव थांगोन। BPF नि जानानैबो आं बुंगोन, UPPL नि जानानै बुङो, खारन BTC बासिनायनि जानानै आं बुंगोन। जोंनि बियाबाव जेसेबां एलेखा हाबो। दा बे आंनि खावलायनाय। नब कुमार UPPL आरो BJP नि NDA नि सासे बिजाथि थागोन आरो बेराफारसे BPF नि। दिनैनि दिनाव सोरजों जुजिगोन एक्जेक्टलि बुंनो हाया। दोहौआ BPF-आनो दङ। बे दोहौखौ बिथांमोना लाखिबाय थानो हायोबा निश्चय कंग्रेसनि दावहाया BPF जोंनो जागोन। नाथाय नुबायदि दिनै UPPL-आबो आरो BPF-आबो बिजाथिखौनो होनो हायाखै। दिनैसिम बिथांमोननियाव खोब उगुल थुगुल। दा बेफोरखौ नायोबा सोरनो होब्ला मोजां जागोन सोरनो होआबा मोजां जाया बेखौ थिरां खालामनायाव बिथांमोना गोब्राब जाबाय। सोरनोबा होयोबा सासेया बोराबगोन आरो सासेनो होयोबा गुबुन सासेया बोराबगोन आरो बेबायदि बोराबलायोबा बिथांमोननिया भटार्सफ्रा खोब गावगोन। दा बेखायनो गिबियावनो प्रमद बर' बिथांखौ आं खावलायनो सानदों नोंथांमोना केन्डिडेटखौ होग्रोदो, बिनि उनावहाय बेसेबां फैसा मोनो नोंथाङा बेखौ गर्जननो खोन्थाफिनबानो जाबाय। आरो द्वितीयआवहाय BPF नि प्रधान हाग्रामा महिलारि बिथांनिसिम आं खावलायनो सानदों बिथांमोनाबो केन्डिडेटखौ होग्रोदो। दा जोंहा राजा फिसाखौ होनाया मोजां जायो ना राजा गेदेरखौ होनाया मोजां जायो। दा बिनिफ्रायसो जोङो खारन एबारनि जे इलेक्सन निर्बाचनावहाय जे बियो पार्टिखौ लानानै बारा रायजो राजाफ्रा भट होनाय नङा, व्यक्ति बेसिस रायजो राजाया भट होगोन। खारन दिल्लीयाव सोरो बांसिन बुंनो हागोन, दिल्लीयाव सोरो हज्रिनो हागोन, दिल्लीयाव थांनानै जाथि धर्म नायाजासे जोंनि ओनसोल जायगा आरो रायजो राजानि उन्नतिनि खोथाखौ जाया बांसिन बुंनो हागोन बे व्यक्तिनोसो BTC बासिया एबारावहाय भट होगोन। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै मोनसे लाइक खालामदो। नोंथांनि मोनसे लाइकआनो आंनि गिदिरथार थुलुंगानाय जागोन आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो सानफ्रोमबोनि खौरां लाबाय थानो थाखाय। थेंक इउ सो माच।